लोगोफोर जोङो दा खायन'आव थांनो ओंखारदों आरो जोंनि आब'मोननि सिनाव लिंदों ओंखाम जानो दा थांनो थाखाय रेडि जाबाय आरो ओमफ्राय नै गथ'फ्रा नै ओंखारनानै गिदिंगासिनो ओमफ्राय नै फंबाय आरो बिब' इथिं बा फै इथिं जोंना भागिनाबो ओमफ्राय जोंना आगैया इथिं आब'आ इथिं ओमफ्राय जोंना आनैया इथिं रेडि जानानै जिरायगासिनो आरो बिसोरो ओमफ्राय गुमैया दा फ्रेस जानानै दुगैनानै फैसिगोन आरो एसे उनाव ओमफ्राय जों एसे लांहिन टाउन माने बेबोथ' टाउनानो बे लांहिनाव एसे बाजार खालामहैनोसै आरो बिसोरनावबो थांनांगौना दा आलासिनाव थांनाय आरो माबानिफ्राय जाग्रा लांसै ओइलाय जिखि जाखादों सानैबो बेरायनो मोनगोन होननानै ओरैनो जोंना गुवाहाटीनि सिख्लाया फैबाय जोंना गुवाहाटीनि सिख्लाया नै लोगोफोर दा थांनोसै जोङो थाबाय थाबाय मार्केटसिम थांनोसै बेनि उनाव गुमैया दा इसोरनाव थांगोन गारि लानानै गारियाव सोआबाबो बिदिनो जाबखो थांसै आरो जोङो बारा गोजान नङाना 2-3 किल'मिटारल'सो आंथ' आब'निफोर माने जाहा लानानै गानदों बिब'नि गोजा आं जेबो लाबोआखैना अनलि फुजा गानना फैदों ओमफ्राय आरो दंखायोना दख'ना ओंखायनो एसे गानदों आरो बेनो प्लास पइन्ट दख'ना गाननायनि माने बिब' थानायनि बिब' बिनानाव थानायनि आरो सिबलिं थानायनि आरो मोदोमफ्रा एखे जानांगौ दख'नाजों जेबो खोथा गैया बेनो आरो जोंना आब'मोननि न'आ बेनो ओमफ्राय नैबे जाबाय हायार सेकेन्डारि दं नामा नैबे हायार सेकेन्डारि ने सिगाङा हायार सेकेन्डारिनि फिल्डआव एनै खेला गेलेगासिनो आरो गथ'फ्रा एनै गथ' थानाय मानसि नालाय सब गथ' लायै लायै एकदम थाबायगासिनो आंना एसे सासे मोन्दों एसिस्टेन्ट नै मा होनो भागिन सासे आरो बे माबा मोन्दों एसिस्टेन्ट बेबो हाबा जाबाय नालाय ओंखायनो बि लानो हादों आरो गथ' ओमफ्राय इथिं गोजोननाय नै इथिं नै फिल्डआव गथ'फ्रा गथ'फ्रा इथिं गेलेगासिनो दा न'आव थांनो ओंखारबाय आरो बिसोरो मोनाबाय नालाय बेनो आरो लांहिन पामगाव हायार सेकेन्डारि स्कुल आवगाय खोनाबाय थायोमोन बाट दिनै नुबाय आरो फिसालाया आंजों फैनो लागोन लोगोफोर एकदम गथ' लानानै एकदम आखाइ साजोब्बाय बारा गोजान नङा अनलि 500 मिटारसो जागोन ना I don't know 500 मिटारसो जागोन आरो थेवबाबो आरो गरमाव हाफ किल'मिटार जागोन लोगोफोर ओमफ्राय दा टाउनाव मोनफैबाय आरो सकआव ओमफ्राय दा गस्ला लानोसै गथ'फोरनो बे आं न'नि भागिननो गथ'नोबो जेबो होआखै नालाय बिदिनो गस्ला बायना होनोसै बिमायंआबो जोंनि गियाननो होयोनो दायो नायनोसै बे दखानाव जों बे लामाजों फैदों आरो आब'मोननि न'आ बे लामाजों ओमफ्राय बिदिनो दखान ओमफ्राय ini आरो लांहिन बेनो सक आरो सकबो होनगोन ना फिसा स्मल टाउन आरो बे ओमफ्राय जोंना फिसालाया जि मोजां मोनदों नालाय ini बिब' आरो फंबाय बिदिनो आरो बिसोरो जि गेलेगासिनो लोगोखौ दे लोगोखौ दे मा नायनो ओइथिं फै नायनो गस्ला नायनो ओइथिं गस्ला नायनो फै बिदि लाङा फाल दिखौ ভাল লাগা নাই অকণ ভালছে দেখুৱা এবা फिसालाया ini नायला दखाननि जादों एबा आयु लाया बालाया ओइ सानाया नायलाय बाबा सेलफि थिखांनायावसो बेस्थ' सिख्ला सानाया ओइथिं दखानावनो सेलफि लायोना सोरबा बेखौ लाबाय लोगोफोर भागिननो नैबेखौ होबाय ओमफ्राय जोंनो फिसालानो बिमायंआ बेखौ होबाय आं बेखौ फसायबाय आरो कालारखौ आं बेलेग हाफ पेन्टखौ बेलेग कालार नागिरदोंमोन बाट मोनाखै बाट बेखौनो मोजां मोनबाय आरो एसे गिदिर लाबाय नङाबा आरो फैगौ बोसोरबो गाननांगोन ना बे जरासो लाबाय नैबेखौ नैबे बारबिनो होबाय आं नैबे बिमायंआ होबाय गियाननो बेरायनो गारिया मोनफैबाय बाट थागोन ना थाङा मिथिला आरो थांदों बे आयंजों थांदों आयंजों आयंजों थां जों गाहैनोसै बाहाय फै रायजोफोर ओइ बिमायंजों नै बिराद फिसालाया ड्राइभार जायोनो ओइ सिगाङाव हो ओइ उनथिंबो दोनजायोना बारबिया नै आब'जों ओमफ्राय नै जोंना कियान बेबिया बिमायंजों नैथिं जों मोनफैबाय बेनो आब'मोननि गोजाम न' आरो बेहाय थायोमोन बिसोरो आं भिडिअ बानायनो जेसे नै बिथिंनिफ्राय ओमफ्राय दखान दङ आइनि बेनो आरो बिथिंजों थायोमोन जोंनि आब'मोना बेहाय आरो बिथिंजों थायोमोन ओमफ्राय दखान ओइयाव आइया दखान दा बन्द खालामनो नागिरदों देखायनि र' दखानखौ नैबेनो दखान आरो आइया होयो आइया रिटायार जाबाय नालाय स्कुलनिफ्राय दा दखान होयो आरो आवगायनिफ्रायनो एनै बन्द खालामनो नागिरदों बिथिं गुमै गेदेर मोना थायो नै बिथिं गुमै गेदेर आब' इसोर थायो
इथिं आया थायो नैबे रुमाव आया थायो नै सोर आलासि बियो नै मालाय बिबारफ्रा जि मोजां नै बिबार नै समायना बिबार थांदो थां बेखौबो लादो आवगाय ओइथिं थायोमोन आरो जोंनि आब'मोना नैबे रुमाव थायोमोन बिसोरो ओमफ्राय बे बिसोरनि ड्रयिं रुममोन जों फैबाथाय नैबे रुमाव उन्दुदोंमोन आरो ओमफ्राय नैबे बिसोरनि किटचेन बायदिमोन आरो बेहाय बे जरायाव बिसोरो किटचेन जि गेसफोरखौ बेहाय लाखियोमोन आरो बिसोरो बे रुमाव सब खालि दा रावबो गैयाना बिसोरो बारा दिन जायाखै थांनाया 1 बोसोरबो जायाखै बे रुमा खालि आरो गावबा गावनि सबनिबो न' दङना ओंखायनो बिदिनो दङ आरो खालि एबार बे नों थानाय न'आ माबा मोनसेयामोन गोजाम न'आ बेयाव थायोमोन ना नोङो नैबेयाव नैबे रुमाव बेफोर एमब्रयडारि रंनायफोरखौ सब आया बानायनाय आरो इसोरनि जोंनि आइ बिखुनजोआ जोंनि गुमैनि बिमाया आरो बेफोरो एमब्रयडारियाव बिराद एक्सपार्ट बियो ओमफ्राय इथिंबो दं मालाय नै सब दाउ मा आइ मा दे मा नांगौ जेबो गैया बेहाय मा नांगौ नों मोनो फुनलालाय नैबे दाउ गान्दा बेफोर सब बिसोरनि आइया माने एमब्रयडारि खालामनाय आरो बेफोरो नै ओमफ्राय बेफोर दरजानि बे दरजायाव बेफोरखौ बे पम बेफोरखौबो आयानो बानायनाय आरो बिराद एक्सपार्ट माने आइया मा नांगौ कलम दंना गैया कलम गैया कलम बे आदानिसो बहिना माबा हाया आदाया गाज्रि मोनगोन ना जोंखौ जाहोनो मालाय बेदर गोदादों ना बे माबा दाउ गोदादों ओमफ्राय नै आब' बियो जोंनि आब' गेदेर लाजिदों आब' गेदेर जोंनि आब' गेदेरा जोंखौ जाहोनो ओंखाम संगासिनो मा संदों आब' अमा बेदर ना कमलकाट ना ने नैबे जाबाय अमा बेदर नैबे ना फ्राय खालामखांबाय ना आब'आ नै ओमफ्राय जोंना आनैया नै एसे हेल्प खालामदों आरो बियो मा आइमा ओमफ्राय बे जाबाय बाजै गिदिरनि फिसाजो आगै नै बे माबा बारबिनि बिब' गेदेर जायो आरो फुंबिलि मा दाउ बेदर दालि अमा बेदर ना आब'आनो लाजिदों आब' बेजों माबा जायो भागिन दाख्लैसो फैदोंमोन ना आब' बेनि फिसाजो फिसाजो गेदेर लोगोफोर जोंना बाबाया उन्दुलांबाय गथ'आ एसे बारा ओंखाम जायाखै ओमफ्राय आलु एवना होदोंमोन जेरै बारबि आरो बाबाखौ आलु एसे जाबाय आरो ओंखाम बारा जायाखै एसेल' जादों आलु जादों एसे ओमफ्राय दा उन्दुलांबाय गथ'आ दा आइनि रुमाव बिसोरनि आइनि रुमाव माने फुथुना दोनबाय आरो बेखौ जों दा बाखिफ्रा सब बाहेरावनो दङ बिराद गुसु बार बारगासिनो ना दा आरो बिसोरो गथ'फ्रा ओंखाम जाखांनानै उन्दुबासो जों आरो गिदिरफ्रा एसे मोजाङै मोनजागोन ना नङाबा एफा मोजां गोथाव संनाय आलासि न'आव फैनाय नङाबा आरो बिसोरो उन्दुआबा जानाय टाइमाव डिस्टार्ब होगोन ना लोगोफोर ओंखायनो दा उन्दुबाय आरो सान्थि दा मोजाङै एकदम गोथावनो मोनजासिगोन आरो मा जादों जोंनि आलासिफ्रा बोरमा अमानि बेगें जादोंनो आरो निरामिस जाग्रा इथिं निरामिस जाग्रा मा जादों सयाबिन आलु भाजा आलु आरो भिन्दि भाजा दालि जादों निरामिस जाग्राया ओमफ्राय आंनि सोरसि जायो लोगोफोर अमा बेदर दाउ बेदर ना ओमफ्राय आलु भिन्दि फ्राय दालि सालाद ini ada bini. Ini Barbie ini Barbie malah. Jangan kamu naik naik hodeng Barbie. Lepas Maya video aku pun jangan naik ampai sosial jangan dong lah angkai ini ada di sini. Dah ampai dulu hang luk hang di mana sang sabai ampai abu umai sudah sopan di sekolah hang bay ampai jangan kotor sana abu undulang bay bisu undu bahasa jangan santi. Di sini pun ini fraynya bibo jeng pong bay jadi sih kita kotor di mama jaga sini sana jengnya. Itu sasia itu bini bosku ke sih sasia ke sih terai di sana dong ada kotor mancing nalai sana ibu buzia. Jadi kiaran ini dini pas bibu ke domzong kaina lah dengan ada buna nih. Ampai undunya apa tidak ya kemarin jadi babanya kiana ampai dah kotor undulang bay ada bibo jeng. Ampai jangan bimari abu undulang bay bay mencuri rumah bimari jeng. Kian jeng bay rumah undu kasih ampai bay rumah sabai jangan pagi nade angzeng pagi panen pagi na biar ada bay barbia bibo panen pagi na bay undu kasih nade. Ampai ane ini apa sabai bima alu ini thakai ini alu lem kasih nade bibo.
ओमफ्राय अलरेडि आब'आ स्कुलाव थांनायनि सिगांनो संलांबाय माबा माबि दा मा संदों देखायनि र' ओरैथिं दिंखिया ओमफ्राय मटर एवदों ओमफ्राय दिनै माने ना बेदर जाया ओमफ्राय दिनै बे पनिर संदों आरो पनिरजों माबा फोरला भल बिदि संदों आरो लोगोफोर दा आं साहा फुदुंगासिनो साहा लोंनो नोंथांमोनाथ' मिथियोना आं एकदम साहा लोंनो एसेबां मोजां मोनो साहा कन्टिनिउ लोंबायनो थानो हायो गुमैया फुङावनो बे टाउन माने खाथिनिफ्रायनो आरो लांहिन टाउननिफ्राय बे मिस्टि मेथाइ ओमफ्राय उनाव बे गिदिर गिदिर निमखि थायो बेखौ बिराद मोजां मोनदों आरो आं बे फैखालिनो जानो मोननानै गोथाव मोनबाय ओंखायनो बेखौ लाबोनो होदोंमोन आरो बेखौ लाबोदों ओमफ्राय बेजोंनो आनैजों आंजों साहा लोंसै आरो बाखिफ्रा लोङा इसोरो सिख्ला मानसि नालाय जों आरो बुरैनि लाइनाव फैबायना ओंखायनो एकदम लोंबाय थानो हायो आरो बिदिनो बिथिं बेहाय बारबिया माबा मबाइलसो नायगासिनो बेहाय बारबिया ओमफ्राय बेथिं जोंना कियाना दङ बेथिं थांला आरो ओमफ्राय एनै पुतला पुतलिफ्रा नायलाय लोगोफोर जोंना बारबिनि गेलेग्रा बुस्थु ओरैबायदि दङ इथिंबो ओमफ्राय बेहायबो टप्ला दङ एक टप्ला ओमफ्राय बेफोरो दा लोगोफोर बिदिनो आरो दा दिनैनि दिनखौ बहा थांनाय जायो नायनोसै मैयानि भिडिअ'जों दिनैनि बेखिनि भिडिअ'खौ माबा एड खालामना होबाय आरो एसे गुसुं जागोन होनना साननानै दा लोगोफोर नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ'आव आरो साया एनै गुरुलांगौमोन साया सापात खम जादों नामा मैया गाइखेर बायना लाबोदोंमोन बिसोरो ओमफ्राय गाइखेरा माबा एसे दै ब्रुब्रुसो बारा माबा नङा आरो एकदम दै होदों नामा बेपारिफोरनिफ्राय लाबोनाय नालाय सोरबा फाननो फैनाय बारा मोजां नङा आरो एनै साहा लोंनोसै बिदिनो थेवबाबो आरो गैयियाव बेनो गोथाव न'नि बायदि बहा मोननो ना लोगोफोर दा लोगोफोर जोंनि भिडिअ'खौ बेहायनो फोजोबनोसै आरो दिनैनि भिडिअ'खौ बेहायनो फोजोबनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ'आव टिल देन बाय बाय